लोमजोबनायाव कि स्पर्ट्स जाबायबायलै नै लेथ्रा फाथ्रा मानि गोजाव बोलाबोजोब्बाय बाब्रे नै जा स्पर्ट्स जादों आरोना गाइस जोंनि बेंटल एस स्कुलाव माने आन्डार 17 नि सेलेक्सन सोलिदों दिनै बेखौनो नोंथांमोनजों रायलायनानै अखा हानाय बोथोराव मोनसे ब्लग लाबाय आं नायलाय नै फाग्ला बे फिलानो लोमजोबनाय बाव बल जोनांगौ जाखोनो गासिबो साथा लाजोबबाय नायलाय नै साथा गोजा बावखि स्पर्ट्स जायो अखा हानायाव आरो बेनि सायाव मैखुन बायदि नुलायबावोसो हनै हायथुखौथ' मैखुनसो नुबाय फाग्लासो नै बे दै गोजौआव सोरबा फाग्लानि बल जोजायो नामा फाग्ला दादु खुरु जानानै थैजोबबाय नायलाय नै गासिबो बाना गोजा ओमफ्राय बावनो बल जोनो नागिरबाय नायलाय नै फुरा साथा हमजोब्बाय दुखुसो मोनबाय आं बाव फैनानै नायलाय बिदियावखि स्पर्ट्स जायोलै नोंबो नै आउट गानना फैबाय ड्रेसथ' गाननो हाखाला अखा सिजोब्बाय सुबाबो राना फाग्ला ओमफ्राय आंना नैबे गाराय जादोंलै नै भाइरेला फाग्लाया मैया सौदावनाय बेबो गेलेबा मोननाय नङामोनलै बेबो मोननाय नङामोन बेयो 22 जाबाय बियो बे 22 इयार्स जाबाय ओमफ्राय आं दाबो माबासिमल' आरोना आं दाबो 18 जायाखै आं गेलेबा गेलेनबावगौमोन गेलेयाखै आं अखा हानायखाय आं रोंखाया गेलेनो माखौ बुंनो जायगायाव बेसेबां साइज बिदिसो नै बानायब्रबलाबायनायसो देखाला दाबो बावनो जिरायगोन आरोना मास्टारफ्रा ओमफ्राय नै दै गोजाबाव बोरै जिरायगोन दे ओमफ्राय नायलाय नै ओरै नायग्राफ्रा साथा दंजोबसै नै साथा फाग्लामोनलाय माबा मैखुन थंग्लाफोर बिदि अखानायाव बोरै सेलेक्ट खालामनांगौ जाखो एसे गोलैबाथाय बेखौ सेलेक्ट खालामखादो गोलैनायखौसो सेलेक्ट खालामनांगौ बिदि अखानायाव नायलाय नै मैखुन थंग्लाफोर नायग्राफ्रा बेयावनो कमप्लिट जाजोब्बाय आरोना साथाया सानैजों गंसे साथामजों गंसे ओमफ्राय ओरै मावगासिनो नै खामानि जोंथ' मावखाया अखानायाव नुवाखै बे फिल्डआवनो जोगोन आरोना बारेल थ' ना बोनैसै नायलाय नै बिदि अखायाव सोर फाग्लाया बल जोगोन दे बेखौ सारग्रोनांगौमोनथ' फामफिनजों दानि नोंथांमोनखौ आंनि बे फटायाव गोसोआव दिनै मोनसे गोसो गोथारै बरायफिननाय बा गोदान भिडिअ' जों नै मोनसे दिनै जोंनि स्कुलाव मोनसे सेलेक्सन सोलिदों आरोना बेखौनो नोंसिनो देखायनो होननानै आं भिडिअ' लाबाय दै बाना गोजा होननानै बाव बोरै सेलेक्ट खालामगोन बेखौनो एसे टेनसनाव दं आरोना दा हाब्रु गोजा नै सेस नों जोगोन ना जामोन फंबाय बाव औ जोंनासो मोनो बिदियाव ना नुवाखै नै दै स्लुम गोजानै बाव बोरै बल जोगोन दे राननाय नंखाया बे दानो हायाव उन्दुलायबाव लालै माने खेलाया स्टार्ट जासिगोन आरोना जोंनि बेंटल एस स्कुलनि फिल्डआवनो खेलाया जादों ओमफ्राय दा नै खेलाया स्टार्ट जासिगोन बेनिनो लाइन थाबाय ओमफ्राय मोसागोन खोमा बिदिनो दोंसेसो गान नङाबा मोसाबा डाइरेक्ट खेला डाइरेक्ट जासिगोन माजोंथाय फार्स्टआव सबायझारजों माजों हो गोसोआव गैयाब्ला बाव माजों बे सबायझारजों माजों जेडि विलियाम स्कुलजों सबायझारजों फार्स्ट फैबाय मोसासिगोन आरोना दोंसे गान स्रायनो बेनि उनाव खेलाया स्टार्ट
you ini sudah kepala start जासिगोन ना दा अखा हानायबाबो बरियानो तो मैं नहीं आता ना हाँ मैं भी नहीं भीग भीग के आया hello guys wow you see that boy is finishing bro Who is? that Which one? 12 number अच्छा फर्स्ट ईयर को 16 7 अरे किधर है किस स्कूल का काल में जेडी का फाग्लाफोर बे अखानायाव सोर दै लोंनांगौ नै अखा हानायाव दै लोङो आरोना बल जोग्राफ्रा नै मेङोना ओमफ्राय जों दै रोगाबाय बिसोर खावग्रा आं फैफाग्रा स्कुला नायलाय स्कुलनि हालोदा नै बांद्राय लोमाखै आरोना जोंना नै ओमफ्राय जोंनिथिं दैयानो लोमखाया अबेजों दस्रा जायगानिथ' दैया बिराद लोमजोबो जोंनिथिं लोमा आरोना बारा जोंनि बेंटलनि दैयाखौ मालाया बल जोयो नुवाखै आं नै सेन्देल लानाङो नै दै रोगानाङो जोंहा फाग्ला मालाया जोगासिनो जोंहा सेन्देल लानानै दै रोगानांगासिनो होबाय नै मालाय जेदिया गरसे सोबायनो नुवासै जोंहा नायनो ओरै मानो बल फैया होमबा दै गोनांखायसो फैयाखै बला ओरै नंगौ दै गोनांखायसो फैयाखै बेजों बला गल खियावबो दै दंबावोसो नै हाबखाया आथिं थाफैखाय दैया हाबा बियो बिलाय अबे एसे आरो हाबखाया जोंना होयो नै सबायजान ना नै मोनबाय नै अफसाइड नामा जुमब्रा जोग्रा होदो होबाय है खोथा गैला बे नोंसोर दै गोनांखायसो थाबथाफैबाय बे नै दैयानो नायलाय ओरैजाय दै गोजानि हाखर गोजा होदो जारलालै नै दैयावनो गेलेजानो खेलानो नोंसोर बांद्राय होजावलै नोंसोर बारा होजावो दा स्पेननिफ्राय गोदान जुरिफिनबाय आरोना 30 मिनिटल' होबाय वाव भिडिअ खालामनांगौ गारा नै आउट जाबाय बरबाद जोंहासो गरम जाबाल' होबाय मोजां गार बला मोजां गार लागाव होस जोमल' टाइम खेला होबाय लागावबाय दे मार जाम्बार खारा बोला लागावखे आसाना बिसु टाइम जाबायमोनलै ने बरिया नै गरनै जाबाय आरोना नै सबायजारा 2 गल जानानै दं नै जेदिजों मा जाखो
जेडिया देरहाबाय आरोना लोगोफोर बेयाव 2 गलाव देरहाबाय ओमफ्राय सबायझारा जेनबाय दा ओमफ्राय दा जोंनि ओइचएस बेंटल ओइचएसजों डन बस्क' स्कुलजों दंसै आरोना एबार बेनि उनाव मोनसे जानानै ओमफ्राय